गिबियावनो बयखौबो स्कलार्स टिउसन सेन्टार इउटुब चेनेलाव फरायग्रोना लानाय जाबाय। दायो बे भिडिअ सावरायगोन मेथ्स आयदानि सायावहाय बे मेथ्सनि माखासे कुइसनफोरनि गोनांथार कुइसनफोरनि सायाव सावरायगोन जायफोरनाखि कुइसनफोराहाय गुबुन गुबुन साख्रिनि आनजादनि थाखाय गोनांथार बेफोरबायदि कुइसननि सायावहाय सावरायगोन। फार्स्ट कुइसनाव जोंना दङ जे मा दं बेवहाय √3 बिनि मानाहाय बेसेबां जायोना जों बेखौ दायो दसे उनावहाय बानायगासिनो। नेक्स्ट कुइसनखौ बानायग्रोनि। बेवहाय दङ 3/2 23 of 5/23 of 1104 अफ मानि बेवहाय मा जायो सानजाब ना अफ मानि सानजाब अफ मानि मा जायो सानजाब बेयाव मा जागोन 3/23 into 5/12 into 1104 3जों दानबा बेसेबां जागोन बियो 4 दाना 4 जों एखरानबा बेसेबां मोनगोन जोङो 2 बा 8 बा 30 जागोन 30 बा 7 28 28 बा 2 24 6 6 जाबाय दाना बेवहाय 23 जों दानोबा 1 हरोबा 23 होमबा 36 बेसेबां जागोन बियो 12 होमबा 5 into 12 बेसेबां जागोन बियो 60 होमबा माया जागोन जोंनाहाय अपसन नाम्बार बियाहाय 60 आहाय जागोन। दाना नेक्स्टआव दङ मा दं बेवहाय 6 माने 0.6 क्यूब माइनास 0.1 क्यूब माइनास 0.4 क्यूब माइनास 3 into 0.6 into 0.1 into 0.4 याव दङ गाहायावहाय 0.6 स्क्वायर प्लस 0.1 स्क्वायर प्लस 0.4 स्क्वायर प्लस 0.6 into 0.1 0.6 into 0.4 माइनास 0.1 into 0.4 बे माने महराव दंबा a क्यूब प्लस b क्यूब माइनास a क्यूब प्लस b क्यूब प्लस c क्यूब माइनास 3abc बेबायदि महराव दं ना गोजौनियाहाय बेबायदि महराव दं आरो गाहायनिया मायाव दङ a स्क्वायर प्लस b स्क्वायर प्लस c स्क्वायर प्लस मा जादों बेयोहाय 2ab माइनास प्लस ना माइनास मा जादों ab माइनास bc माइनास ca बेबायदि महरावहाय दङ। होमबा जों मा खालामनो हायो बेवहाय मा दं होनदों a क्यूब प्लस b क्यूब प्लस c क्यूब माइनास 3abc डिवाइडेड बाय माइनास महराव दं a स्क्वायर प्लस b स्क्वायर प्लस c स्क्वायर माइनास ab माइनास bc माइनास c बेबायदि महराव दं बेना मा जागोन नैखौहाय जों मा खालामनो हायो a क्यूब प्लस b क्यूब प्लस c क्यूबखौ मा लिरनो हायो जोङो a प्लस b प्लस c ओमफ्राय मा जागोन बेवहाय a स्क्वायर प्लस b स्क्वायर प्लस c स्क्वायर माइनास ab माइनास bc माइनास ca बेबायदि खालामनो हायो। गायाव दङ a स्क्वायर प्लस b स्क्वायर प्लस c स्क्वायर माइनास ab माइनास bc माइनास ca होमबा बिसोर मोननैजों एखे केन्सेल जाबाय मा थाखो a प्लस b प्लस c होमबा a नि माना बेसेबांहाय 0.6 प्लस माइनास b नि माना मा जागोन बेवहाय नैबे b नि मानाहाय माइनास 0.1 आरो c नि माना माइनास 0.4 माने नैबे a बियो b बियो c बेबायदि जाना दंना होमबा दानिया बेखौहाय बानायोब्ला मा मोनगोन 0.6 माइनास माइनास बेसा मा जागोन प्लास होमबा 0.5 होमबा 0.6 निफ्राय 0.5 थांबा मा जागोन 0.1 अपसन नाम्बार बियाहाय कारेक्ट एन्सारा 0.1 आहाय। दानिया नेक्स्ट कुइसनाव दङ नेक्स्ट कुइसनाव क्यूब रुट 8000 बेवहाय दङ क्यूब रुट 0.27 बेवहाय क्यूब रुट 0.216 बेवहाय नाय जे जोङो 8 खौ माखौ क्यूब खालामबा मोनो जोङो 2 बेवहाय लाथिख' मोनसे दङ मोनथाम बा 0 मोनसे जागोन प्लास बेवहाय पइन्टनि आगदाथिं मोनथाम दङ होमबा मोनसे सानजिमा जाफैगोन बायजोआव माखौ क्यूब खालामबा 27 मोनो जोङो 0.3 खौ जागोन मानो होनबा 3 खौ जागोन नाथाय बेयाव दशमिकनि आगदाथिं दङ नालाय दशमिक आगदाथिं थाहैगोन माइनास बेबो दशमिकनि आगदाथिं मोनथाम दङ ना होमबा मोनसे सानजिमा जागोन दशमिकनि आगदाथिं माखौ क्यूब खालामबा जोङो 206 मोनो जोङो मोनसेयावहाय होमबा 6 होमबा 20.3 माइनास 0.6 होमबा 13 निफ्राय जोङो 6 माइनास खालामबा बेसेबां जागोन बेवहाय 7 मा जागोन 19.7 अपसन नाम्बार
d आहाय नेक्स्टआव दङहाय बेयाव मा दङ 2498 आरो 625 डिवाइड 99 जे जों बेवहाय मा खालामनो हायो जों बिनि खाथियाव थानाय ग्रोब बर्गखौ लानो हायो जों खाथियाव थानाय ग्रोब बर्ग अनजिमाखौ बा बिनि खाथियाव थानाय ग्रोब बर्ग अनजिमा जागोन 2500 ना 2498 बियो होमबा 2500 नि खाथियाव दङ इनटु बे 622 नि बर्ग रोदा बिनि खाथियाव थानाया मा जागोन 625 आरो बिनिफ्राय 99 नि खाथियाव थानाय बर्गआ मा जागोन जोंनाहाय 100 ना बिनि बर्ग रोदाया मा जागोन 25 निया 5 लाथिख' मोननै बा मोनसे जाफैबाय इनटु 625 माने मा जागोन बेवहाय 25 माइनास सरि डिवाइडेड बाय 10 बा 10 जों बेखौ रानबाय ना मा जागोन बेवहाय 5 प्लस 25 ना 125 अप्शन नम्बर इ आहाय जागोन बियो दाना नेक्स्टआव दङ बेखौबो जोङो मा खालामनो हायो बेवहाय मा दङ 29.8% अफ 260 आरो 60.01% अफ 510 माइनास 103.57 जेबो बे 29 मानि खाथियाव दङ 30 नि खाथियाव दङ बेवहाय जौखोन्दो मानि मा 100 सानजाब अफ मानि सानजाब 260 प्लास 60.04 आवहाय सरि 60.01 मानि खाथियाव 60 ग्रोब ना डिवाइडेड बाय 100 इनटु 510 अफनि जायगायावहाय माइनास बियो 100 ना 100 नि खाथियाव दङ बियो बेखौ जोङो ग्रोब बानायना लाबाय ना 0 जों 0 0 जों केन्सेल जाबाय 0 जों 0 0 जों 0 ना दानिया मा खालामदो बेवहाय सानजाबदो अबेसिम जागोन बियो 18,178 प्लास इउ 1 होमबा 306 माइनास 100 अबेसिम जागोन बेवहाय 1483 माइनास 100 अबेसिम जागोन बेवहाय 482 284 नि खाथियाव थानाय अनजिमा खाथियाव थानाया मा जागोन बेनि खाथियाव थानाया 280 ना एन्सारा मा जागोन बियो 280 एप्रक्सिमेट आहाय होमबा दानियाहाय नेक्स्टआवहाय मा दङ 1002 डिवाइड 49 इनटु 99 माइनास 1299 ना बेयो मा जागोन 1000 नि खाथियाव दङ बियो माइनास बियो 50 नि खाथियावहाय आरो इयो 100 नि खाथियावहाय ना माइनास 1300 बे डिवाइड ना मा जागोन बेवहाय 100 डिवाइडेड बाय 50 इनटु 100 माइनास 1300 बेखौ दानबाय 5 जों दानबा 2 ना 2 जों सानजाबा सरि 1000 ना बे मा जागोन 2000 माइनास 1300 अबेसिम जागोन बे 2000 निफ्राय 1300 माइनास खालामबा 700 मा जागोन अप्शन नम्बर ए 700 आहाय दानिया नेक्स्ट कुइसनाव दङ 72 स्क्वायर डिवाइड 36 प्लस एक्स स्क्वायर डिवाइड 5 145 होमबा जोङो नैबेनि मानखौहाय दिहुननांगौ सोंनायसिनिखौ ना सोंनायाव बेवहाय मा जागोन बेखौ जोङो दिहुननांगौ बेयाव मा जागोन 72 स्क्वायरखौहाय माया रानफैगोन 36 आहाय रानफैगोन प्लास हमबाय जोङो बेवहाय बियो ना बेवहाय जि दङ बेखौनो दिनोसै स्क्वायर जाबाय जोङो होमबा जों बेवहाय बियो राननानै दंना राननानै दंबा बियो नैबेजों सानजाबैखागोन बियो बिदिनो सानजाबैदो थोंजोङैहाय सानजाबैखानोसै खनसेनो सानजाबैखाबा साबसिन जागोन सानजाबैबा बेसेबां जागोन 25 बा 2 25 दानिया बिजोंखौ रानबा बेसेबां मोनगोन जोङो 2 बा 2 जों 72 खौ सानजाबा 144 प्लास सोंनाय ना सोंनाय स्क्वायर 225 मा जाबाय सोंनाय स्क्वायर जाबाय ना 225 माइनास 144 बेसेबां जाखो बेवहाय 5 निफ्राय 4 थांबा 1 12 निफ्राय 4 थांबा 8 बेसेबां जाखो बेवहाय होमबा मा जागोन बेवहाय 81 बर्ग रोदाया मा जागोन होमबा 81 बर्ग रोदायाहाय 9 मा जागोन अप्शन नम्बर ए 9 आहाय ना दा नेक्स्ट दङ 8.25 8.25 आरो बेवहाय 6.75 बेवहाय दङ 6.75 माइनास 2 इनटु 8.25 6.25 होमबा बेखौ ए लाबाय ना आरो बेखौ बि लाबाय जोङो सापस बियो ना होमबा गोजौनिया मा महराव दं बियो ए स्क्वायर प्लास बि स्क्वायर माइनास 2ab बेबायदि महराव दं बियो गोजौनियाहाय दानिया गाहायनिखौ नायदो गाहायना मायाव दं बेवहाय
गाहायाव दङ a स्क्वायर माइनास b स्क्वायर बेबायदि महरावहाय दङ ना a स्क्वायर माइनास b स्क्वायरनि महराव दं। दाना जोङो मा खालामनो हायो बेवहाय नाय a स्क्वायर माइनास b स्क्वायरखौ ना a स्क्वायर प्लास b स्क्वायर माइनास 2ab खौ मोनलायनो हायो जोङो a माइनास b इन्टु a माइनास b खालामनो हायो जों ना माने a माइनास b होल स्क्वायर नालाय आरो a स्क्वायर माइनास b स्क्वायरखौ मा खालामनो हायो a प्लास b a माइनास b खालामनो हायो जों ना बा माइनास माइनास थाबाय बेवहाय a माइनास b a मा जागोन बेवहाय 8.25 माइनास 6.75 divided by a plus b 8.25 plus 6.75 दाना मा जाबाय बेवहाय बे 5 ना 15 5 निफ्राय 5 थांबा 0 12 निफ्राय 7 थांबा 5 7 निफ्राय 6 थांबा 1 1.50 ना दाना बेखौ रानबा बेसेबां मोनगोन 5 निफ्राय दाजाबबा 5 जों 5 10 9 10 14 15 बेखौ मोनबाय जोङो दानिया बेवहाय मा जागोन बा जोङो पइन्टखौ बोखारबाय जागोन 15 150 ना होमबा रानबा बेसेबां मोनगोन जों बेखौहाय 1/10 10 जोंखौ रानबा मा जागोन 0.1 एन्सारा मा जागोन अपसन नाम्बार ए 0.1 आहाय। नेक्स्ट कुइसनाव दङ जे a/3 नि समान b/8 अब्ला मा खालामनांगौ a प्लास b रेशियो b प्लास 8 माने a प्लास b रुजुथाय b प्लास 8 नि मा होनो 8 नि समान जागोन बेवहाय माया जागोन बेवहाय नाय a b ना बा जों मा खालामनो हायो a बाय b समान मा खालामनो हागोन बेखौनो 3/8 खालामनो हायो बा a खौ 3 लाबाय b खौहाय 8 लाबाय ना बेवहाय मा खालामदो एरियावहाय 3 फज'दो 3 प्लास 3 रुजुथाय b आ बेसेबां 8 8 प्लास 8 9 16 2 जों दानो सरि 6 ना होमबा 2 जों दानो बेखौ 3 2 जों दानो बेखौहाय 8 होमबा 3 रुजुथाय 8 होमबा 3 रुजुथाय 8 आहाय जाबाय बेनो अपसन नाम्बार ए आहाय। नेक्स्टआव दं 2x प्रपोर्शनेल स्ट्रेंथ जुथाय 5:7 ना बेयाव मा जागोन बियो बेजों बेजों सानजाबगोन आरो बेजों बेजों सानजाबगोन होमबा बिसोर बेजों बेजों सानजाबना मोननाया बिसोर मोननै सानजाबना मोननायनि समान होमबा 5x = 14 होमबा x खौहाय मा होनो माजों 14 खौ माजों रानदों दानिया 14 खौ 5 जों रानदों 5 जों रानबा बेखौ बेसेबां मोनगोन जोङो 2 × 20 4.8 2.8 अपसन नाम्बार बि आहाय जागोन 2.80 आहाय। नेक्स्ट बेवहाय दङ PQR 2 3 4 ना होमबा p खौ जोङो मा लादो 2 ना q आ बेसेबां 3 आरो बेसे लादो जोङो 4 बेवहाय फज'दो दानिया PQ p आहाय 2 2q आहाय 3 3 ना दाना q आहाय बेसेबां q आहाय 3 आराहाय 4 आराहाय 4 आरो p आहाय 2 दाना बे 2 3 4 नि मा होनो दुआसे मा जागोन 12 दुआसे 12 दानिया बेवहाय 2 3 ना 2 बेवहाय नाय माने 12 आ मोनफ्रोमजोंबो सानजाबगोन 12 आ मा जागोन 12 आ बेजोंबो सानजाबगोन बेजोंबो सानजाबगोन आरो बेजोंबो सानजाबगोन होमबा मा जागोन बेवहाय सानजाबोब्ला जागोन बियो मा होनो 2/3 × 12 जागोन ना होमबा 3 जों 12 खौ रानबा बेसेबां मोनगोन 4 4 जों 2 जों रानबा 8 8 फैबाय ना बेयावबो थिग 4 जों 12 खौ रानगोन 12 खौ रानबा बेसेबां मोनगोन जोङो 12 खौ रानबा 3 3 जों 3 सानजाबा मा जागोन बियो 9 बेयावबो 2 जों 12 खौ रानबा 6 6 जों 4 जों सानजाबा बेसेबां जागोन बियो 24 होमबा मा जागोन 8 9 24 अपसन नाम्बार 8 9 सरि बे नङा 8 9 24 ना 8 9 24 बा मा जागोन बेवहाय 8 9 24 अपसन नाम्बार ए आहाय। दानिया जोंना मोनसे कुइसन थाबावदों ना 1 नाम्बारावहाय 1 नाम्बारावहाय बिनि मान मा दं बेवहाय √3 ना बेवहाय मोनबेसे रुट दङ मोनसे सरि मोनबेसे बेवहाय मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा मोनद' माने रुट माने मा हाफ ना हाफ बे हाफ होमबा जोङो बेवहाय मा दङ गासैहाय मा दङ होनदोङो रुटआहाय 6था दंना होमबा मा जागोन बेवहाय जोङो मा खालाम गाहायावहाय 2 जेनाखि बेवहाय मा होनदोङो
मा दङ 2 आखाय मोनद'था जागोन बे रुटआ मोनद' दं नालाय बेखौ जोङो 2 मोनद'था सानजाब 2 ना 6था इन्टु खालामदो जोंना बेवहाय 8 बेसेबां जागोन बेयो 64 होमबा गाहायाव मा जागोन 64 बिनिफ्राय मा खालाम थोंजोङै 64 निफ्राय 1 माइनास खालाम 63 होमबा 63 बाय 64 जागोन होमबा माया जागोन बेवहाय 31 बाय 64 31 बाय 32 1 बाय 64 1 बाय 35 होमबा माया जागोन नान अफ दिस आहाय एन्सारा मा जागोन जेब्ला बेबायदि नुयोना रुटआ मोनबेसे दङ बेखौ साननानै मा खालाम गासै 2खौहाय सानजाबदो बिनिफ्राय सानजाबनानै जि मोनो ना बेखौ गाहायाव होदो बिनिफ्राय मा खालामदो थोंजोङै 1 माइनास खालामनानै गोजौआवहाय होदो अब्ला मा जागोन बिनि एन्सारा मा जागौमोन 363 बाय 64 जागौमोन स' दिनै भिडिअ'आ बेखिनियानोसै जुदि नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय गोजोन्थों।